मोनसे दुखुनांथाव रादाब दिनै फुंनि 5 रिंगासोआव सिमेन्ट साफ्रि पुलिस थानानि सिङाव थानाय सिमेन्ट दैमानि दालां सिङाव 45 बोसोर बैसोनि सासे बर' सुबुंनि गोथै सह'खौ गोजावना थानाय थासारियाव बोखांनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिमेन्ट दैमायाव दालां लुनायनि बिबानाव थानाय सुबुंफोरा दिनै फुंनि समाव दालांनि गाहायाव नांथानानै थाफैनाय गोथै सह'खौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो सिमेन्ट साफ्रिनि पुलिस हानजाया जाथाय जानाय जायगासिम सौहैयो आरो गोथै सह'खौ गावसोरनि आवथायाव लाबोनानै नायबिजिरो। थैनाय सुबुंखौ जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला सिला फोथार हालामनि बगबान बग्रा गामिनि हायथा बसुमतारी होनना सिनायथि होयो। नखरनि फोरमायनाय बायदिब्ला अरुणाचलनि सोनाब सियां जिल्लानि दालि गामिनि सासे सुबुंनि न'आव खामानि मावनो थांदोंमोन। उनाव समबारखालि अरुणाचलनि सुबुङा नखरनो फोरमायहरदों हायथा बसुमतारीया गैया होनना। नाथाय दिनै हरखाबै सिमेन्ट दैमायाव गोजावना थानाय जाथायखौ नखरनि सुबुंफोरा गोरलैयै गनायनानै लानो हायाखै। मख'नो गोनांदि पस्टमर्टेम आरो पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो हायथा बसुमतारीनि थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनगोन। थैनाय सुबुंहा 4 गथ'फोर दं होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। थांनाय मैया हराव दिनै फुङाव फुंनि 5 बाजियाव सिमेन्ट दालां सेराव गोलैना थानाय गोथै सह'खौ नोंथांनि होननानै जों मिथिना मोन्दों। नोंथाङा मा फोरमायगोन? गोथै सह'आथ' जोंनिनो बिदा गामियावथ' हायथा बसुमतारी होनो, नाथाय गुबैयाव पान कार्ड आधार कार्डआव माने भारत बसुमतारी दं आरो बे भारत बसुमतारीया जोंनिनो बिदा। बिसोरो माने बे दानै दानै बेबायदिनो बैसाग मासाव बैसागु बायदिसिना मागिनानै हामबाय सामबाय फुजा खानानै मालिक अरुणाचलनि बे दाले इग' साइडनि खाथिनिनो बिनिफ्राय माखासे मालिकफोर फैनायखाय, मालिक माने आबर मानसि, बिसोरो सोंनायखाय दाहोना थानो हागोन नामा होननायखाय बिसोर हागोन होनबाय, फैसानिबो आंखाल मावनानै जाग्राखा, बे दाननायाबो दैज्लां बोथोराव सोलिला नालाय, बेखायनो बिसोरो बिदिनो 4सो थांदोंमोन। 4 बिदा फंबाय, 2 सावख्ला बसुमतारी आरो बे दा रुंसारि जानाय भारत बसुमतारी, बिसोर 2 बिदा फंबाय आरो सासे इंराज ब्रह्म आरो सासे सोमखोर बसुमतारी। ओमफ्राय जयै लांदोंबाबो बिसोरखौ एक्सट्रा दोननाय जादोंमोन। सोमखोर बसुमतारीया सासे मालिक एक्सट्रा आरो बे भारत बसुमतारी रुंसारि जानायाबो बेबो एक्सट्रा। ओमफ्राय सावख्ला बसुमतारीजों इंराज ब्रह्मजों सासे मालिकनाव ज'। ओमफ्राय बिदिनो बिसोरो थांनाया समबाराव थांदोंमोन, हामबाय फुजा गामियाव देवबारै हगारसारदोंमोन। ओमफ्राय समबारनि अखानायै मालिकआ लांदोंमोन। लांनानै बेबायदिनो समबाराव थाहैनानै बिदिनो बुधबारना मायाव केम्पआव गैया होननानै मालिकआ नागिरफैदोंमोन, खारबोबाय होननानै। ओमफ्राय फैसा एडभान्स लानायखौ बिफिनदोंमोन, ओमफ्राय फैसा एडभान्सखौ हरफिननाय जादों। ओमफ्राय दा बिदिनो बबेबा खारदोंसो ना मादोंसो ना मानो न'आव दाबो मोनफैयाखै होननानै मालिकआबो सोंहरबाय थादोंमोन। जोंबो मानो दासिमबो मोनफैयाखै होननानै सुल लाबाय थादोंमोन। दा फैयै फैयै नै दिनैनि 7 थारिखआव जुननि 7 थारिख 7 थारिखआव दिनै सापरि बे आसामनि दैयाव 5 बाजिसोआव मोननाय जादों। बेनिफ्राय गामिया मा? गामियाथ' जोंनिया पन्सायतआ सिलास्रि पन्सायत, गामि पस्ट अफिसा बगमानानो, गामियाबो बगमानानो, ओमफ्राय जिल्ला जाहैबाय धेमाजि। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।